बे जाबाय दावथुब हाबानि पार्टी लोगोफोर जोङो दिनै दावथुब हाबा जानो फैदों गामियावनो फार्स्ट टाइम जोंनि गामियावहाय कार्बि सिख्ला लाबोदों कार्बि सिख्लानि हाबानि पार्टी जोङो नायलांसै लोगोफोर फैदो भिडिअनि जुगिदि नै गामसा डेन्सनि लोगोफोर बियो गामसा डेन्स गोदान बर'नि गोदान मेथाइ गामसा डेन्स नायदो लोगोफोर मोसानाय गामसा डेन्सखौ ब्रेक डेन्स हाबानि मन्त्र गायगासिनो दङ पुजारिया लोगोफोर स' नायलांदो लोगोफोरा हाबाखौ कार्बि सिख्लाया हनै बेनो स' नायलांब्ला नुगोन नोंथांमोना जोंनि गामियावहाय फार्स्ट कार्बि हिन्जाव आरो बर' गोदाना हनै खर'आव आर'नाइ लादों लोगोफोर नायलांदो दाथ' हाबा लोगोफोर जोंनि बर'नि गेजेरावहाय हाबायाबो गोबां रोखोमनि हाबा दङ दावथुब हाबानो हाबा हाथासुनि हाबानो आरो गिदिर हाबानो बहुद रोखोमनि हाबा दङ लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोरा आंनि भिडिअनि जुगिदि बोराइ बाथौ नोंनि आफा हा दै बार अर गिरि नों आफा बे फैलाव बुहुमनि गाहाय बिगोमा बोराइ बाथौ खोनासं आफा खोनासं लामा दबथानि मुगासं आंनि गोसो गोरबोजों हांख्रायनाय बाथ्राखौलाय एसे गोसो होना नों जेरावखि थाया मानो एसे गोसो होना खोनासं मैदेरा गाबोनो आफा